खाफालाव मा जुलियानो लिरनाय गैया नामा? जेब्लाबो जुलिनि खोथा सानो, जेब्ला हाबानि खोथा सानो, अब्लानो मायबा नङा मायबा मोनसे जायो। जिउआनो जाबोरसो मार। ना हाबानि सुख, ना बिमा बिफानि सुख, ना मा जेबोआनो गैया आंनि संसारावबो। सिमां सुजुनानै दंमोन गुथाला फैब्लाथाय, बे बोसोरावनो फैब्लाथाय जुलि लागोन होननानै। बेबो आंनि खाफालाव लिरनाय गैया खोमा। इसोर आनान गसाइ, नों मा लिरना दोनदों आंनि खाफालाव नोंसो मिन्थिसिगौ आरो। इसोर आं नोंनिसिम आरज गाबहरो, आंनि गुथालखौ मोजाङै मोजाङै लाखि। बियो मायबा सिक्रेट मिसनाव थांनो नागिरदोंनो, बोसोरसे सुथि मोनना बियो। दाबा बबे हाग्रा बारियाव थांनो नागिरदों, सोरजों नांज्लायनांगोन, सोरखौ हमनांगोन, सोर दाखुफोरखौ हमनो थांनो नागिरदों नामा, सोर माने बिराद गिनाय मोनखादों। जंगालावसो थांगोननो, बेबोथ' ओरैनो मिनिनो रंजानो खुसि खालामथ' थाङा बिसोरो। बिसोरनि डिउटियानो गावलायनाय बुग्लायनाय मानसि हमनाय, बेफोर खामानियावसो थांनो नागिरखादों। हे आनान गसाइ, आंहा नोंनिसिम बेल' मोनसे आरज, आंनि गुथालखौ मोजाङै मोजां लाखि, मोजाङै मोजां जेन न'आव फैफिनो बियो। लाखि आंनि जिउआनो थांथों, आंहानो मायबा गाज्रि जाथों, आंखौनो नों नायनाङा इसोर। थेवबो आंनि गुथालखौ आंनि गुथालजों जेबो गाज्रि दाखालाय। जेसेबां गाज्रि जानांगौ लागि आंजोंनो जा। जुदि थैनांगौबा आंनो थै, आंनो मायबा जा, थेवबो आंनि गुथालखौ जेबो दाखालाय। आं गुथालखौ जोबोद मोजां मोनो। दिनै आंनि बे न'खराव बोथिसे मोजाङै मोनजादों। बे न'खरनि अननाय मोनदों, आइ आफानि अननाय मोनदों, बिनानावनि अननाय मोनदों, फंबायनि अननाय मोनदों। बेफोर गासैबो गुथालनि थाखायसो मोनदों आङो। गुथालानो आंनि संसार, गुथालानो आंनि जिउ। बिनि अनगायै बे हाबिलाया जेबोआनो नङा। आफा इसोर, आंनि बे रंजानाय, आंनि बे खुसिखौ आंनि जिउनिफ्राय गोजान खालायना दालांसै इसोर। बयबो माथो बुङो, इसोरनि सायाव आंहा फोथायनाय दङ। आं समबारै ओंखाम जायालासिनो थानांगोन। माथो मानसिफोरा बुङो, समबारै मालाय ओंखाम जायालासिनो आफा शिब बोराइ बाथौखौ फुजिब्ला मालाय हौवाफोरा मोजाङै थायोनो, बिसोरनि जिउआ गोलाव जायोनो। आंथ' दा गुथालनिफ्राय एसेबां गोजानाव दङ। बिनि गाज्रि जादोंब्लाबो आं नुहुरनाय नङा, बेखौ मददबो खालायनो हानाय नङा रावबो। आंबोथ' खाथियाव थानाय नङा। इसोर नोंल'सो बेखौ नुहुरबाय थागोन। गुथाला मा जादों मा जायाखै, बेजों जुदि मायबा गाज्रि जादोंब्ला, जानो नागिरदोंब्ला नों हेफाजाब खालाय इसोर, नों मदद खालाय आंनि गुथालखौ। आं बिनि थाखाय आं माबा खालायगोन, आङो ओंखाम जायालासिनो समबाराव आं थागोन इसोरनि नामाव। सानसे ओंखाम जाया आङो, फुजा होगोन आं गुथालनि थाखाय। आफा बोराइ बाथौ, महादेव बाबा, शिब बाबा, आंनि गुथालखौल' नोङो नायहर मोजाङै। आरो हे इसोर, आफा शिब बाबा, आङो नोंनो माबाबो होगोन। आफा शिब मन्दिर गिदिराव थांनानै आं गिदिर गंसे फुजा हैगोन। आङो देग्लाय शिबरात्रिया फैगासिनो ना, बे शिबरात्रियाव आङो माबा होगोन, आङो फुजा गिदिर होगोन। शिबरात्रियाव शिब बाबानो जा होयो आं बेखौ गासैखौबो होजोबगोन। आङो फैसा जगार खालामबाबो, जेरै खालामबाबो आं होथारगोन। मानसिफोरनो जाहोगोन, दान होगोन, मा नांगौ आं गासैखौबो होजोबगोन शिबरात्रि फुजायाव। खालि आंनि गुथालखौल' जेबो खालायनाङा नोङो। रनियाबो फनखौबो हमला, मा जाखौ मा माखौ, गोबावबो जालांबाय। आं रितुखौनो फन खालायनोसै र'। आंनिबा बियो बिमाजों दं खोमा दे। मबाइलाबो फन नाङिया खिजानि माबाफोर जानो हानाय प्रब्लेमफोर, बेनिखायनो फन हराखै बियो। थेवबो रितुखौ खेबसे फन खालायना सोंथारनोसै आङो। राधायासो फन हरदों माथो। आं मिन्थिगौ राधाया मानो फन हरगासिनो। बियो रनिनि फनखौ मोनाखै बियो, बिनिखायनो आंखौ फन हरदों बियो। हे आं दा मा होननानै बुंगोन, हमा आं फनसन। बेफोर गासै बिदि जागासिनो, बे साला बे पापि राधानि थाखायनो जाजोबदों। फिसालाखौ मोनबायमोन, आरो दा फिसाला एक्सिडेन्ट जानानै अबावबा गोमाना थालायबाय। दा मा खालायनो आंनाबो आथिङानो नै खरा जाना थाबाय। आं थाबायनो हायाखै मोजाङै, हुइल चेयारसो लानांगोन। आं गावबो खरासो जाना थाबाय, मोजाङै थाबायनो हायाखै। गासैबो आंनिनो गोरोन्थि गोजा। आं बिसोरखौ आं मा खालायाखै, बिसोरखौ आंनि जिउनिफ्राय गैया जानो थाखाय आं मा खालायाखै, गासैखौबो खालायजोब्बाय। थेवबो बिसोर आंनि फिसाखौ गारा। आंनि जिउआव, आंनि लाइफआव फैबाय थायो जेरैखि जाया मानो, खिबु गारा। जेरैखि जाया मानो, जेखिंबो थाङा मानो, बिसोरखिंसो जरा नांहैयो आंनि जिउनि लामाया। आं
आं एबारो आं रनिखौ मोनबा थाला आं बेयाव आं पाटनायावनो थांफिनसिगोन औ बेनो कारेक्ट डिसिजन जागोन बेयाव फैनायानो आंनि गोरोन्थि डिसिजनमोन बेयाव फैनाया आंनि इनकारेक्ट डिसिजनमोन बेयाव फैनानैनो बेफोर जाजोब्बाय पाटनायाव थानायमोनबा आं जेबोखौनो जानाय नङामोन पाटनायाव उन्दैनिफ्रायनो रनिमोना सेंग्रा देरजासे बेसे सान्थियाव दंमोन आङो बेयाव फैनाय लोगो लोगो आरो बेफोर जाफिनबाय आं एबार रनिखौ मोनब्ला आङो आरो पाटनायाव लांफिनगोन औ बेबायदिनो खालायगोन आं पापिस्ट' थैनो रोङिया हनै फनखौनो हरगासिनो है मा साला पापिस्ट' असान्तिनि बासा रादाय सालानो पापिस्ट' साला पापि थैनो रोङि नोंनि थाखायनो बेफोर जागासिनो नों फन हरबाय थादों मबाइलखौनो अफ खालायनोसै आङो साला पापि हौवा थैनो रोङि मा दानना होगासिनोलै बेलाय फनखौलाय हमला माथो बेलाय फनखौलाय दानबायसो थाबाय थैद मा दानबायसो थाखौलै आरो खेबसे ट्राइ खालायबावनो र' हो फनखौ खेबसेयावनोबा मा जायो बियो बेबायदि खालायगासिनो बियो फनखौ दानना होगासिनो थै मानसि मोजां नङालै बियो हेलौ सिखिरि आं अबाव थांनो मा खालायनो अबाव सोनाव मदद बिनो हमनो हायाखै दा आङो माने मदद नांगौ माने मा बुंदों नोङो बुजि मोनाखै आङो दानसोरां मायबा प्रब्लेमफोर जादों नामा आं सोरनाव मदद बिनो जाथारदों आं गोदानबो ना मानसिया सोरखौ माने मानसिफोरखौबो मोजाङै सिनाया खामानियाबो दाबो जाफुंला खाथियाव थानोबो हटेल हुटालबो गैया अबाव थानो जादों आं देहाया बिराद गाज्रि जादों आंना लोमजानाय मोनगासिनो लोमजादों आङो लोमजादों बांद्राय लोमजादों नामा दा मा खालायनो आङो बांद्राय लोमजादों नामा नोङो मुलि जायाखै नामा मुलि खाथियाव फार्मासिफोरनिफ्राय मुलि जाब्ला हामगोन खोमा आरो रावबो गैया माने नोंनि लोगोआलाय माथो जाखो सोरबा लोगोजों खामानियाव फैनाय होननाया बे लोगो लानायाव थांनो हाया नोङो बांद्राय लोमजादोंब्ला फोथायदों र' बे नंखाय बुंनायखौनो अ गैया सिखिरि बिसोरो माने बिसोरना फेमिलिनो अबावबा बेरायनो थांदों दा आं बिराद लोमजाथारदों आं अबाव थांनो जाथारदों खर'बो गिदिंसोदों आं नै सिखारनोनो हायि बायदि मोन्दों आं नै लामा मोखाङावसो हाइवेनि बै माबायाव फुटपाथावसो जिरायनानै दङ हेल्प खालायनो रावबो गैया नोङो आंखौ हेल्प खालायनो हागोन ना सिखिरि एसे रावबो गैया नोङो बेबायदिसो फुटपाथावसो जिरायनानै दङ औ आं बिराद खस्थ' मोनथारदों दा मा खालायनो होनबा रावबो गैथारा होनबा खाथियाव गैया सिखिरि खाथियाव रावबो गैया बेनिखायनोथ' आं नोंनिफ्राय मदद बिदों माबा नोङो अबेखिनियाव दङ माने एक्जेक्टलि अबे जायगायाव दङ नों दा रावबो गैयाबोबा दा माबा नोङो जायगाखिनिखौ खोन्थानाय अबाव दङ आंनो थांनो दे नों बेबायदि लोमजाबाय थादोंब्लालाय लामायावनो दंबा रावबो गैयाबो हेल्प खालायनो अबाव दं खिन्थालाय जायगाखिनिखौ सनापुर ना मा बुंदों आङो लकेसनखौ वाट्सएपआव हरगासिनो दे नों फैगोनब्लालाय सिखिरि नंगौ नामा दे लकेसनखौ हरलाय सनापुरा आं जायगाखौ सिनायो र' औ दे सिखिरि थेंक इउ स' माच माने नों फैनो नागिरनायनि थाखाय दे होमब्ला माबारै फैना बे सिखिरिया आंनि जाला मोजाङैनो फासिबाय दा बियो फैगोन आरो आंखौ लांफैगोन माने आं सिखिरिमोननि न'आव हाबनायानो आंनि टारगेटखामोन आं दा ओरैबायदि एक्टिं खालामना देखायगोन बियो फैब्ला बियो आंखौ गावनि न'सिम लांनानै थांथारखागोन आंथ' मोनथिखागौ सिखिरिया सासे मोजां इमोसनेलि ब्लेकमेल खालामनो हाथावना सिख्लाखा बियो आंखौ न'आव लानानै थांखागोन आरो बेनो आंनि टारगेटमोन Oh my God! सिख्लाफोरा मानो एसेबां फोथायो
सिख्लाफोरा मा एसे इजियावनो फासियोब्रा डिम्पोल थां नों थांदो न'आव आं खाना मानसिनि थाखाय नों बेबायदि गावनि टाइमखौ लस खालायनाङा आंहालाय मा खाना मानसि दिनै दं गाबोन गैया आंनि थाखाय टाइम वेस्ट दा खालाय डिम्पोल मा टाइम वेस्ट जादों दे रनि मा टाइम वेस्ट खालायखौ आङो सानसे समाव नों आंखौ मदद खालायदों दिनै दे आं बेबायदि मोजाङै दङ नोंनि थाखायसो दङ आरो बे बाथ्राखौनो नों आरो आंखौ बेबायदि बुङो आरो टाइम वेस्ट जादों होननानै नोंखौ मदद खालायगोन ना आङो हेल्प खालायगोन नों मानो टेनसन लादों नङा डिम्पोल नों बुजियाखै थां नों थांदो नोंनि न'नि मानसिफोरा नोंखौ नेगासिनो खोमायाव नागिरबाय थादों अबाव थांखो माखौ होननानै थां आंखौ हारसिं आंनि बे हालोदावनो दोन जेरैखि जाया आं थागोन आंखौ टेनसन लानाङा आंहा आरो साननो गोनां मावनो गोनां बे जिउआव जेबो गैला गासैबो फोजोबस्रांजोब्बाय गासैबो जोबस्रांजोब्बाय जेबो गैला आंहा आं थायो जेरै थायो थांना थायो थैयो जेबो खोथा फैला बेफोरो थां नों थां नोंबो फैनांला आंजों रायज्लायनोबो नांला नोंबो थां डिम्पोल आं दा रावजोंबो रायज्लायनोबो गोसो गैया आंखौ हारसिं दोनथ' थां आं मिथिगौ रनि नों दा जिउनि ओरैबायदि समाव फैनानै दङ जेराव नों जेबो खोथानोनो फिननो नागिरना मोनाखै नाथाय रनि आं बुंदोंना आं दं होननानै नों मानो एसेबां टेनसन लादों जा खालायनांगौ आं खालायगोन आं दं नोंजों अराय समनि थाखाय नाङा बेबायदि बुंनाङा आंनि थाखाय नोङो डिम्पोल थां नोङो आंजों थांनानै बेबायदि टाइम वेस्ट खालायसै आंजों थाफाब्ला नोङो मोदैनि अनगायै जेबो मोना मोदै मा मोदैल' नङा नोंनि थाखाय जा खालायनांगौ आं गासैखौबो खालायनो हागौ नोंनि थाखाय आं दिनै थांनानै दङ नों बे खोथाखौ बावगारदों नामा नोङो सानबेसे आंजों थाफागोन डिम्पोल साननैसोनि उनाव नोंबो बागोन खानासो आङो खाना मेगन गोनां मानसि नङा मेगन गोनां मानसिब्ला गुबुन खोथामोन आगोलनि रनि नंला आङो दा आंना मेगन गैया नों दिनैसो आंजों लोगो जाफादों साननैसोनि उनाव नों आंखौ बावगारगोन नों आंखौ रागा जोंगोन नोङो आंखौ प्लिज रनि बेबायदि बुंनाङा आं जिउ जोबजासिम नोंजों लोगोआव थाफागोन नाङा थां नों थां आंनि थाखाय रावबो गावनि जिउखौ धंस खालायनानै लानाङा थां आंखौ हारसिं दानो होरि डिम्पोल थां होनदों नों मानो थाङा नों फोथायना रनि आंखौ थौ जोंहाना थौ नोंखौ आं जोंहानि न'आव लानानै थांगोन आंनि फ्रेन्डशिपआव नोंहा माबा नोंहा शक दङ फै सिखार नोंखौ आं बे हस्पिटालाव दोनला जोंहानाव लानानै थांगोन आङो नोंनो मा नांगौ नोंनो जेसेबां सुबिदा नांगौ मा नांगौ गासिखौबो होगोन आं नोंनि मेगनखौ ट्रिटमेन्ट खालायनानै आं नोंनि मेगननि पावारखौ लाबोथारगोन नोंखौ सानसेबाबो आङो मेगन नुनाय खालायगोन थौ जोंहानि न'आव थौ नोङो रावखौबो गिनाङा नोङो आं दङ जोंहानि न'आव थौ आं नोंखौ नायगोन आरो आंनि पापायाबो नोंखौ नायगोन आंनि पापाया गाज्रि मानसि नङा थौ आंनि पापाया ट्रिटमेन्ट खालायनो हागोन नोंखौ आंनि पापायाबो नोंखौ अनगोन आं मिथिगौ थौ जोंहानाव थौ नाङा डिम्पोल आं थाङा आं रावनिबो न'आव आं बेबायदि थांनो हाया आं थाङा रावखौबो आङो बेबायदि खस्थ'आवनो गोसो गैया आं जेरैबायदि खानायनो थांगोन आङो बिबथिंनाबाबो जागोन बा अबावबा मालाबा गारिफोरा खुन्दायनानै बुथारलांगोन जेरैखि जाया थैयो थाङो आंखौ बाथो थां नोङो आं थाङा प्लिज रनि प्लिज मानो बुजिया दा सिचुएशना मोजां नङा नोंनि गोसोआबो बेबायदि दुखु जानानै दङ आरो नों जेबो सानख'नो हायाखै दा आं दं होननानै बुंदोंना नों मानो टेनसन लादों नों रावखौबो खस्थ' होआ नोङो मिथिबायना आंहा जेबो खस्थ' जाया नोंखौ लांबोला आंखौ मदद खालायनो होना प्लिज नों जेरैबायदि आंखौ मदद खालायदोंमोन आंहाबोथ' हाक दङ ना नोंखौ मदद खालायनो हानाय नोंखौबोथ' आङो मदद खालायनांगौ ना नोंनि प्रब्लेमाव बेबायदि आं जुदि नोंखौ बेबायदि मदद खालायालासिनो दा बे जायगायाव जुदि नोंखौ जुदि बेबायदि हालोदाव आं हारसिं गालाङो आंहा पाप नांगोन मिथिबायना नोंनिफ्राय मदद लानानै नोंखौ जुदि आं मदद खालाया नोंखौ प्रब्लेमाव गोग्लैदों होननानै मिथिनानैबो आं जुदि बेबायदि नोंखौ गारनानै थाङो आंखौ इसोरा माब्लाबाबो निमाहा होनाय नङा प्लिज रनि आंजों थौ जोंहानाव थौ ना प्लिज